खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजीब बसुमतारी बे समाव खौरां बिजोंनि सायाव हुमखि होनाय एबा गाज्रि नोजोर होनायनि सायाव बे समाव गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंदों BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मख'नांगोन दि थांनाय साननैसो सिगांसो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि मावख'आव कल खालामनानै माखासे दाद्रि होनाय एबा हुमखि हरनाय बाथ्रा बुंदोंमोन जेराव बड'लेण्ड बुब्लि मावख'आव फैनानै जे माखासे सुबुं लाना फैनायनि बाथ्रा बुंदोंमोन दा बेनि सायाव सोंथि खालामनायावनो BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों जे बिथाङा फोरमायदों जे जाय सुबुङा माबेबा राजखान्थिनि जानानै खौरां बिजोङा खामानि मावदों बुंब्ला बियो गोरोन्थि जागोन जेराव रुलिं गभर्नमेन्टआ गोबां मानि खामानि मावनायनि सायाव खौरां बिजोङा फोसावनांगौ जायो रुलिं गभर्नमेन्टआ माबे खामानि मावदों मा खामानि मावाखै बेखौ आसि थुनानै खौरां बिजोङा आसि दिन्थिनानै खौरां फोसावनांगौ जायो रायजो राजानि दुखु दाहा फोसावनांगौ जायो आरो खौरां बिजों महरै एबा रुलिं गभर्नमेन्टआ गोबां मानि हाबाफारि लायो बे गोबां मानि हाबाफारि लानायाव सरकारनि माखासे खौरांखौ फोसावनांगौ जायो एबा बिबान दं होननानै बिथाङा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला खौरां बिजोंखौ हुमखि होनायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोंनि फन कलनि गेजेरजों UPPLनि मोनसे खामानि मावो UPPLनिल' निउस दामो होननानै बिथांखौ माने फन कलनि गेजेरजों दम हरनायनि मोनसे थासारिया सोमजिदों दिनै थारैनो बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि जानानै UPPLनि जानानै खामानि मावनायखौ सैथो रादाब बिलाइ बा मिडियाफोरनि खामानियानो जाबाय गासैबो रायजो राजानो इनफरमेसन होनाय सरकारनि मा जादों मा जायाखै बेखौ रायजो राजानो मिथिहोनायनि अनगायैबो रायजो राजानि सोरहा बबेहाय मा आंखाल दं मा अभाब दं मा जेंना दं बेखिनिखौ माबानो सरकारनो मिथिहोनाय बेनिखायनो बे अकल मोनसे पलिटिकेल पार्टिनि थाखाय ना एज ए होल गभर्नमेन्टनि आरो गासैबो पलिटिकेल पार्टिनि रादाबफोरखौनो होयो बेयाव सोरबाफोर जुदि धमखि हरदोंबा बे गोरोन्थि जादों कारण बिथांमोना रावबो मिडियानो पार्सनेलि माबा मोनसे पार्टिकुलार पार्टि बा पार्टिकुलार व्यक्तिनिल' खामानि मावो गासैनिबो खामानि मावो कारण रादाब बिलाइआ निउट्रेल आरो बिथांमोना निउट्रेलिटि अबजार्भ खालामनानै खामानि मावनायखायनो बुहुमनि गासै रोखोमनि निउसखौ मोननो हायो आरो रायजोफोरनो सरकारनि खामानिफोरखौ इनफरमेसन हायो रायजोनि अभाब जेंनाफोरखौ सरकारनि नोजोराव दैथायहरो आरो बेबायदि खामानिखौ बिथांमोना मावो ओमफ्राय रायजो राजाफोरनो थार्ड सिटुवेसननि बाथ्राखौ थार्ड बारहावानि बाथ्राखौ मिथिहोनो हायो आरो बेनिखायनो बे माबा मोनसे पार्टिकुलार माबानि जाय जानो हाया आरो बेखौ सोरबा जुदि धमखिदों सोरबा जुदि बेबायदि वान साइडेड मावदों होननानै बुंदोंब्ला बे गोरोन्थि जादों